जों दिनै बनसु ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन जयैनो जोङो बिटिसि सेक्रेटारियाव फैदों। जों फैनायनि खारना जाहैबाय थांनाय 26 एप्रिल खालि बिटिसिआ बाजेट सेसनाव 26टा रेस्ट्रिक्टेड हलिडे लादों आरो बे 26टा रेस्ट्रिक्टेड हलिडे लानायनि गेजेराव मोननै रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ जों अपोज खालामदों। बे जाहैबाय मोनसेया 13 नम्बराव होदों आलिमेस देसिफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय, ओमफ्राय मोनसे जाहैबाय 14 नम्बराव प्रागज्यतिसपुर रायजोनि नामै रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय कलिताफोरनो। दा जों बे मोननै रेस्ट्रिक्टेड हलिडे होनायखौ जों अपोज खालामनानै जों मेम'रेन्डाम होदोंमोन। दा खिन्थु दुर्भाग्य मेम'रेन्डामानो बिटिसिआव गोमानानै दंनो। दा दासिम फाइलानो जायाखै। दा जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो मोनखांबाय बेखौ लानानै, ओमफ्राय बिथाङा जोंखौ साबमिट खालामफिनदो होनना बुंदों। दा जों बेखौनो दुखु फोरमायो जे एफा गिदिर बे बिटिसि अफिसाव बिटिसि सेक्रेटारिएटआव फाइला जे मिसिं जायो, बे आसरित साननो गोनां जाबाय आरोखि। दा बे सिरियास मेटार बियो बर'फोरनि थाखाय। नों बे प्रागज्यतिसपुर रायजोखौ कलिताफोर होननाय बाथ्रा आरो आलिमेस बर'नि राजा, दा बेखौबो नोङो सोरबा देसि जाथिनो रेस्ट्रिक्टेड हलिडे फालिनायनि जायनाखि बिटिसि सेक्रेटारिएटआव डिसिसन लाबाय, बे जोबोद सिरियास मेटार बेयो। मानोना बियो अफिसियेल रेकर्ड जाबाय बियो। ओमफ्राय अफिसियेल रेकर्ड जानायनि गेजेरजों बेखौनो बुंनाय जाबाय जे प्रागज्यतिसपुर रायजोआ बर'फोरनि नङामोन, बे कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय। आरो लोगोसे आलिमेसआबो सोरबा देसिफोरनिसोमोन बेखौ होननाय जाबाय। दा बेखायनो बे सिरियास मेटारखौ लानानै जों बेखौ गोरलै लायाखै आरो बर'फ्रा रावबो बेखौ गोरलै लानो नाङा। मानोना हिस्ट्रियानो जोंनि सिनायथि। हिस्ट्रि गैयाब्ला मोनसे हारिया खुनु जेबो थाया। हिस्ट्रियानो जोंखौ जोंनि परिचयखौ होयो। हिस्ट्रियानो जोंखौ जोंनि गासिबो मोजां गाज्रि फोरमायो आरो बेनो जोंखौ सिगां फारसे दावगानो थुलुंगा होयो। दा दिनै बे हिस्ट्रिखौनो जुदि जों माने फाननानै लायोब्ला, जोंनि नङा होनना बुङोब्ला, बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया। दिनै प्रिथिबियाव इसिबां दावहा जायो, बे गासिबो गावबा गाव जारिमिनखौ हिस्ट्रिखौ लानानै दावहा जायो। दा जोंनिया जोंनि रायजोखौनो जोंसो नङा होनना बुङोब्ला बे बोरै जानो फालाय। दा जों बयबो मिथिगौ प्रागज्यतिसपुर रायजोखौ बर'आनो रायजो खुंलांदों। गोदो गोदाय बर'फोरखौ असुर दानब होनना बुङोमोन। महिरंग दानबनिफ्राय आरम्भ खालामनानै बे प्रागज्यतिसपुर रायजोआव नरखासुरमोन रायजो खुंदों। बिनि उनाव कामरुप रायजो बर्मन फोलेरा रायजो खुंलांदों। बे गासिबो बर' राजाजोंमोन। बर'फ्रा रायजो खुंनानै बेखौ हिस्ट्रियाव रोखा रोखा मोननो थाङो। दा दिनै बेखौनो जुदि प्रमद बर'मोनहा जुदि प्रागज्यतिसपुर रायजोआ जोंनि नङामोन होनब्ला जोंहा जेबो अस्तित्वनो थाया, बर'फ्रा जेबो सिनायथि थाया। आरो बे प्रागज्यतिसपुरनि जायनाखि जोंनि रायजो खुंनाय, प्रागज्यतिसपुरा जोंनि रायजोमोन, बे रायजोखौनो जों लालायनानै बिथा खालामनानै जों बर'फ्रा दिनै रायजो बिनो रोंदों। आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होनना जों बिनो रोंदों। आरो बे आलादा रायजो बड'लेण्ड बिनायनि उनावनो जों दिनै बिटिसि मोनदों। एफा गिदिर जोंनि सिनायथि, बे सिनायथिखौ जों दिनै मालायनो होखोमानाया बे जाथि फाननाय जादों, हारि फाननाय जादों, रायजो फाननाय जादों बियो। दा बेखौनो लानानै दिनै प्रमद बर'आ माने मिडियाफोरनि सिगाङाव बे बुंदों जे माने हारि फानग्रा होननानै बुंदों। दा बे हारि फाननायनि दखाना अबाव दं होननानै बे बाथ्राखौ बुङो आरोखि। अबाव मोनो हारि फाननायनि दखाना अबाव दं, अबे दखानाव मोनो, बे बाथ्राखौ बुंदों। बे लासिं सिं बाथ्रा, बे प्रमद बर' सासे सिबा बे एफा गिदिर इस्युखौ लानानै बे गोरलै एखेरे नंथारै बाथ्रा बुंनाय, रायजो राजानि सिङाव फोलानाय, बेनिफ्राय देरसिन थगायसुला, बेनिफ्राय देरसिन माने फोलाग्रा, नंखाय खोथा बुंग्रा मिसलिया मानसि, बेनिफ्राय थानो हाया रावबो। दा नोङो जाथि फाननायनि दखान बबेमोन दं फालाय, अबाव दखानाव थायो फालाय बेलाय। नोङो प्रागज्यतिसपुर रायजोआ कलिताफोरनिसोमोन होननाय बुंनाय बे जाथि फाननाय जायाखै। बे आलिमेसआ बर' नङामोन, बियो बे देसिफोरनिसोमोन होननाया माननाय जायाखै बेलाय। बे रायजो फाननाय जायाखै, जाथि फाननाय जायाखै बे। दा बेखौ जाथि फाननाय होनना बुङोब्ला, जाथि फानग्रा प्रमद बर' होनब्ला बेयाव मा भुल दं, बेथ' नंगौना। आरो बेल' मानो नोङो बिटिआर सुक्ति जाय खालामनानै लाबोबाय, बे बिटिआर सुक्तियाव नोङो बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारबाय। इन्ट्रडाक्सनाव नों रोखा रोखा मोनो, बिनि इन्ट्रडाक्सनाव नै बे बड'लेण्ड सुक्ति, बे माने बिटिआर सुक्ति, बेयाव रोखा रोखा मोनो बे जोंनो रायजो नांलिया होनना बुंनाय। बे रायजो नांलिया होनना बुंनाया बे रायजो फाननाय जायाखै, बे मानाय जादोंमोनलाय। इन्ट्रडाक्सन लिरदों जोङो रायजो नांला, आसामखौ बुखावा जों, बेनो जों फाइनाल सलिउसन जाबाय बिटिआरानो, बे रायजो फाननाय जायाखै माथो जाखाबायलाय। आरो नों बे बिटिआर सुक्तियावनो लिरनानै दोनदों आरोबाव नोङो जे माने 3 पइन्ट साबक्लस 2आव
जे बिटिसिनि बाउन्डारिखौ दानख'नांगौ जेसेबां माने नन ट्राइबेल पपुलेसन थानाय दं 50% बारा बेखौ दानख'जोबनांगौ होनना बुंबाय बे रायजोफोरनाय जायाखै ना मा जादोंमोनलाय आरो नों बे बिटिआर सुक्तियावनो लिरबाय नोङो आरोबाव बिटिआरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सालायनाय नङा सिइअ'आ सालायगोन बे मानो जाखो बे रायजोफोरनाय जायाखैब्ला आरो नों बे बिटिआर सुक्तियावनो नोङो बुंबाय नोङो जे 4.6आव जे माने माबाखौ मा होनो बे बिटिसिखौ डिसिफोरनो सालायनो थाखाय पावार हरनाय बे बिटिआर सुक्तियावनो दङ 4.6आव अब्ला नों रायजोफोरनाय जायाखै माथो जाखो बेलाय ओमफ्राय नोङो 7.2आव नों लिरबाय नोङो बे जेसेबां हा हु दं बिटिसिनि फरेस्ट लेन्ड बे ग्रेजिं फिल्ड कास्ट लेन्ड ओमफ्राय रिभारेन्ट एरिया बेफोर गासैबो आसाम गभर्नमेन्टनो माने नायनो हगारना होनाय जाबाय बे रायजोफोरनाय जायाखैबा मानो जादोंमोनलाय आरो नोङो लिरबाय नोङो आरोबाव नोङो 9.4आव बिटिआर सुक्तियाव बेयाव लिरबाय नोङो जेसेबां माने जेल जानाय हाइनेस केसाव थानाय माने एनडिबिनि केडारफोर दं बिसोरखौ माने बख'नाय बाथ्रा बुङाखै गवा बिसोर गासिबो माने बे सुक्तिजों बिटिआर सुक्तिजों 9.4नि गेजेरजों माने हाइनेस केस गोनां मानसिफोरखौ गासिबो जेलाव जोबनानै दोननांगौ होननानै नों सुक्ति खालामना लाना फैबाय अब्ला बे जाथि फाननाय जायाखै रोखा रोखा जाथि फाननाय जाबाय दा बेफोर खेथ्रआव दिनै प्रमद बर'खौ जाथि फानग्रा हारि फानग्रा होननायाव माने मा भुल दं मा गोरोन्थि दं आरो बेखौ बिथाङा जुदि बुङोब्ला बबे दखानाव मोनो रायजो फाननाय दखानाव बबाव दं होनना बुङोब्ला बेनिफ्राय जगन्यसिन नेता मा थानांगौ एथ' थुलुङा भाषा एथ' जगन्य भाषा एथ' सिरियास भाषाखौ दिनै बे माने एथ' सिरियास मेटारखौ दिनै बे बबेबा दखानाव नागिरनो थिनबाय बे दखानाव मोनो नामा बेखौ बे लेखायाव नायबानो जाबाय ना बे नोंनो रायजो नांला होननाय बे बिटिआर सुक्तियावनो दंना आरो नोंनि बे दानि नैबे जायनाखि बे बाजेट सेसनाव जायनाखि माबा लानाय डिसिसन लानाय 24 एप्रिलाव प्रागज्यतिफोर रायजोखौ माने कलिताफोरनो होननाय आलि मेसखौ नोङो माबानो होननाय डिसिफोरनो होननाय बे मा होननाय जाखो बेलाय रायजो फाननाय जायाखैब्ला बे लेखायावनो दंना नों बेखौ फाग्ला थांबाथ' नों बे गोदावफोराव बे रायजो फाननायनि दखानाव बबाव दंफालाय नागिरना अबावबा मोनो नामा होनना बुंनाय बे मुगैथाव राव बेयो जों बेखौ निन्दा खालामो आं बेखौनो दा बर' रावजों बुंलायदों प्रमद बर' बिथांखौ जे नोंथाङा रायजो फाननायनि जुदि दखान नागिरनानै मोनाखिसैब्ला दखानसो नागिरबायब्ला नों रायजो फाननानै फैनाय लेखाखौ नागिरना मोनाखिसैब्ला नोङो दखानसो नागिरबायब्ला नोङो बे माबानि भरालिनि सारियाव हाबनानै नागिरदो नोङो रायजो फाननायनि डकुमेन्टखौ नों बेयावसो मोनसिगोन नोङो लाजिनांगौ बिदि बाथ्रा बुंनो दा दिनै नों लेखा रोखा रोखा दंजोबो गासिबो नों रायजो फाननाय लेखाफ्रा रोखा रोखा दं नों बबे दखानाव नागिरनाय बाथ्रा बुंदों नोंलाय दा बे सिरियास बाथ्रा जों दिनै बिटिसिआव दाबि खालामो इमिडियेटलि बेखौ माने केन्सेल खालामनांगौ बे प्रागज्यतिफोर रायजोखौ जे कलिताफोर होननाय बेखौ जों माने केन्सेल खालामनांगौ इमिडियेटलि आरो केन्सेल खालामाबा लासिंसिं जागोन बर'फ्रा दिनै आलि मेसनि बाथ्रा बेखौ जुदि डिसिफोरनोसो हगारना होयोब्ला बर'फ्रा लासिंसिं जागोन कलिताफ्रा रंजा खुसि मालाय बिरादनो प्रागज्यतिफोर रायजो दिबस पालन खालामगोन जों बेखौ बोरै सैज्य खालामनानै नायबाय थानो फालाय जों बोरै सैज्य खालामनो 22 डिसेम्बरखौ कलिताफोरनो हगारदों रेस्ट्रिक्टेड हलिडे बिसोर मालाय 22 डिसेम्बरखौ माने रंजा खुसि माने पालन खालामगोन दा जों बर'फ्रा लासिंसिं गावनि रायजोखौनो नोङो मालायनो हगारनायनि उनाव बिसोर रंजाब्ला जों सिरि नायबाय थानो जाहैबाय लासिंसिंनो बेदबा माने मेटार बे सिरियास मेटार बे सिरियास मेटारखौ दिनै माने जोङो बर'फ्रा बयबो बेखौ अपोज खालामनांगौ स्ट्रंलि जारिमिन गैयाबा जाथिया खुनु जेबो थाया जारिमिनासो असे सिनायथि बे जारिमिनखौ जों लाखिनांगोन बेखायनो जों बयबो बर'नि आफादखौ खावलायदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै जों मा बुंबावनो बेथ' दालाल जानानै थाबाय गभर्नमेन्टनि जेबो बुङा बिसोर फंसे खोथा बुङा दिनै बेफोर बाथ्राखौ बेफोर बर'मोनहा बुंनांगौमोन रायजो बिग्रा मानसि बिसोरो जाथिनि खोथा बुंग्रा मानसि बिसोरो बर' जाथिनि जों खुनु दिन जों माने माबा खालामनो हाया नायनानै थानो हाया जोङो जाथिनि मावो जों होग्रा मानसि दिनै रायजो फाननाय बाथ्रा बुंबाय कलिताफोरनोसो होनना माने माबा बुंबाय प्रमद बर'आ प्रागज्यतिफोर रायजोखौ बे समाव बेफोर बर'फ्रा सिरि थायोब्ला बेफोर लासिंसिं मा जानांगौ बेलाय मामोन दा आं बयबो आफादखौ खावलायदों दा दिनै बर' समाजा जोंनिया जोंजों लोगो लाफानानै बुंदों बिथांमोनाबो आगोलाव दा बुंफिननांगौ बिथांमोना बुंफिननांगौ जे बेखौ उइद्र खालामनांगौ केन्सेल खालामनांगौ आरो जों बेखौ जानो होआ मानोना जोंनि सिनायथिया गोमागोन बेखौ माबायोब्ला कलिताफोरनो हगारनाय जायोब्ला आरो बेखौ मिथिनाया मोजां रोखा रोखानो आलिमेसआ बर' राजामोन बे रंपुर एरियानि माने राजामोन बियो 1206आव जेब्ला बक्टेट खिलजिया कामरुप हाबफैयो बे 10,000 गराय 10,000 सैन्य लानानै हाबफैयो बे समाव बे बिसाल बे गिलु बालु पावार फर्सखौ नुनानै आलिमेसआ बिसोरनि सायाव माने बदन जायो ओमफ्राय बेयावनो बे
गावनि धोरोमखौ गारनानै माने इस्लाम धोरोम हाबो बे समनिफ्रायनो बियो आलिमेस नाम लायो दा गथिखे जोंनि एसे सिनायथि बेखौ जों मालाय होनो हाया दा बेफोरबायदि जारिमिनखौ जों जाहाथे मालायनो गथायनायखौ जों अप'ज खालामो आं बेखौ बयखौबो खावलायो